खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 डिसेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि। आखायाव खाबुफोर फैगोन, नाथाय नाजासेयावबो फैमाल जाबाय थागोन। गोसो मेलेमखौ गोरा खालामना सोलिनांगोन। वृष राशि। सानसेमानि गोजोन गैयै जागोन। बिमानि सावस्रिखौ लानानै जिंगासिगोन। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मिथुन राशि। साख्रियाव गोदान बिबान रुजुननांगोन। देहायाव जेंना नुजाथिनो हागौ। गोसोआ गोजोन गैयै जागोन। कर्कट राशि। गोसोआव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ। लुबैनाय बादि साख्रि मोननो हायैयाव गोसोआ बायगोन। गुबुन थावनियाव थाहैनांनो हागौ। सिंह राशि। गोब्राब समजों जुजिनांगोन। बिसि फिसायनि गेजेराव खोथा गोरोबलायै जानो हागौ। खामानिखौ लानानै गोसोआ उसुखुथु जागोन। कन्या राशि। दावबायनाय समाव लामा सामायाव हेंथा मोननो हागौ। गुबुननि मदद मोननो गोब्राब जागोन। सांग्राङै थानांगोन। तुला राशि। दाय दसफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। इसोर सिबिनायाव गोसो होनांगोन। दुखुथिया सुबुंनि मदद खालामनो हायोब्ला गाहाम। वृश्चिक राशि। थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन। हाबा हुखायाव गोसो होनो बोलो थानाय नङा। गावखौ जोथोन लानांगोन। धनु राशि। खैफोद साग्लोबनो हागौ। लोगोफोरनि मदद होनाय मोनगोन। सोमोन्दोआ गोरासिन जागोन। मकर राशि। मोजां मोननाय हिन्जावजों जुलिनि रादाय खागोन। नखरनि बयनिबो बोर होनाय मोनगोन। गोजोन संसार दानो हागोन। कुम्भ राशि। गावनि गुरै आखुनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन। खैफोदनि समाव गुबुननि मदद होनाय मोनगोन। मीन राशि। गिनाय सानस्रिया गोसोआव थाबाय थागोन। खामानिफोराव गोसो होनो हानाय नङा। गिदिर सुबुंनि बोसोन होनायजों सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।